केबि प्रडाक्शननिफ्राय फोसावनो लानाय बर' रादाबनिफ्राय बयनिसिमबो आंनि गोथार हामलायनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय। आंनि मोनसे चेनेल केबि प्रडाक्शन, बे केबि प्रडाक्शननिफ्राय आं बर' रादाब हिसाबै फोसावनो नागिरदों। बेवहाय आंनि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होदो। बयनिबो रायजो राजाजों आं निमाहा बिनानै आंनि जा रादाब फोसावनो गोनां ब्रेकिं निउस आरो एक्सक्लुसिभ निउस बेखौ आं फोसावनो नाजादों माय इउटुब चेनेलनिफ्राय। फरायसा खौसे आफादनि बड'लेण्ड दाबिनाय सानजों दिनै उदालगुरि जिल्ला बर' फरायसा खौसे आफादा मोनसे बाइक रेलि लानाय जायो आरो बे बाइक रेलिनि गेजेरजों सरकारनो थाबैनो बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना दाबि दैखाङो। लोगोसे कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थानाय बर'फोरनो एसटि होनांगौ होननानै दाबि दैखांहरो। हाबाफारि बे हाबाफारिया एबसुनिफ्राय जादों आरो बे एबसुनिफ्राय जादों दिनै बड'लेण्ड जिथु डिमान्ड बे बड'लेण्ड डिमान्डआव नोंथाङा दिनैनि नैबे रेलियाव दङ। नोंथांनि बिबाना मामोन? आं उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आनन्द दैमारि। बे रेलिनि गेजेरजों नोंथाङा बर' फिसाफोरनो दुलाराय बर' माहारिफोरनो मा होननानै मेसेज हरनो नागिरदों? दिनै नायदो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय बियो 32 बोसोर जाफैबाय। बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनैनि बे 2 मार्च 1986 मायथाइनि 2 मार्च खालि क'क्राझारनि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय आसाम सरकार आरो भारत सरकारनो गिबि खेबनि थाखाय गोसोखां बिलाइ बड'लेण्ड नांगौ होननानै गोसोखां बिलाइ गथायनाय जादोंमोन सुबुं गौमानि गेजेरजों। बेखौनो लोब्बा लाखिनानै दिनै 32 बोसोर जाफैबाय। बर' हारिखौ जिखिनि राजखान्थियारि मोनथाय मोनहोनायनि जा आन्दलन, बे आन्दलनखौ डेम'क्रेटिक पन्थाजों दिनैसिमबो खालामदों। दा ओंखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया आरोबाव बे 32 बोसोर सोमावसारनाय हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै बड'लेण्डखौ जिहेतुके मोननांगौ, बे मोननांगौ उद्देश्यजों दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सुमापारा हाइ स्कुलाव बे भेरगाव साब डिभिजना बेनिफ्राय जागायजेननानै जोङो भेरगाव साब डिभिजनखौ टंला सोहोरनिफ्राय जागायजेननानै पानेरि, डिमाकुसि आरो लोगोसेनो खाग्राबारि, भेरगाव, खैराबारि ओंखारनानै कालाइगावनि गेजेर टाउननिफ्राय ओंखारलांनानै मंगलदै, रामहुरि सकनि गेजेरजों गिदिंनानै भगतपारा जाना फैनानै हरसिंगायाव थुबुर जाफैगोन। लोगोसेनो बे दिनैनि बे हाबाफारियावनो 2 जन खालामनाय जादों। जोङो भरसलानिफ्राय जागायजेननानै अरां, माजबाद आरो बर' बाजार, रौता, नोलोबारि, सनाय, उदालगुरि, कायजामाथि, बर्नगाव जानानै आम्बागाव ओंखारफैनानै आरो 2 बाजियाव जों हरसिंगायाव देवलगुरि गेलेग्रा फोथाराव थुबुर जाफैगोन। खमैबो जोङो 1500 मटर साइकेल जोङो थुबुर खालामदों आरो बे 1500 मटर साइकेलखौ दिनै सानसेनि हाबाफारि लाना सालायगोन। आरो बेनि गेजेरजों जों बर'फोरनो जे दिनै राजखान्थियारि मोनथायखौ जोंनो नांमारथारगौ, बेखौ जोङो मोनसे रोखा फोरमान होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैनि बे हाबाफारियावहाय स्ल'गाना मा जागोन? दिनैनि बे हाबाफारियाव जों गुबैयैनो बड'लेण्डखौ नांगौ आरो बे बड'लेण्डखौ मोनोब्लासो जों दुलाराय बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनो हागोन। बेखौ मेसेज होनो थाखाय दुलाराय बर' माहारिनि गेजेराव मेसेज होनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। नुनो मोननाय जादों दि हाग्रामा बिथां बड'लेण्डनि चिफ आरो बर'नि चिफ होनबाबो गोरोन्थि जानाय नङा। बे बेलायाव बिथाङा एबसुनि जा सोमावसारनायनि हाबाफारि, बे सोमावसारनायनि हाबाफारिखौ सिगांनिफ्राय बिथाङा मदद होबोनानै बिएलटि थानाय समाव बिथाङा एकर्ड खालामनानै बिटिसि लाना फैदों। बे बेलायावहाय एबसुनि जा डिमान्ड, बे डिमान्डआव बिथाङा एसे हेंथा होनाय आरो एबसुजों हाग्रामाजों नांलायबा थानायखौ नुनो मोन्दों। बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? नायदो दिनै हाग्रामा महिलारि बिथां बिटिसिनि चिफ बिथाङा गावनो बर' रायजोखौ रैखा होनो थाखाय गावनि आखायाव हाथियार हमनानै बिएलटिखौ दैदेननाय सासे सुबुं, लिडार, दैदेनगिरि। दा दिनै बियो बिटिसिखौ मोनखांनायनि उनाव बर' हारिखौ सोबख'नाय नासयनायनिफ्राय रैखा खालामालासिनो बियो गाव हारसिङै थांना थानाय जि आयदा बेखौसो लादों। बियो बे राजखान्थिखौ आरो पियरलि मोनसे प्रफेसनेल मोनसे राजखान्थि हिसाबै खालामबाय। गावनि हारि थांना थैनाय बे बाथ्राखौ सानालासिनो गावनि राजखान्थियारि बेनिफिटनि बाथ्राखौल' बियो साननानै दिनै दुलाराय बर' माहारिनि जा जौगासारनाय, दुलाराय बर' माहारिखौ गेरेमसा खालामनाय, बेखौ हाबा मावनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मावथांखि, बेयाव सानफ्रोमबो बिथाङा हेंथा खालामनानै गावनि राजखान्थियारि जा आयदा बेखौ मुलाम्फानि थाखायल' बिथाङा खामानि मावदों। नायदो बिथाङा दिनैनिफ्राय सप्तासे सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आफादगिरि प्रमद बर' आफादगिरि बिथांखौ NDFBनि रां खांग्रा सासे सुबुं होननानै बिथाङा
मिडियानि गेजेरजों फोसावदों निन्दा खालामदों दा बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मानो होनब्ला बिनि आखायाव जुदि जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर'आ जुदि NDFनि रां खांग्रा मानसिब्ला बिनि आखायाव जुदि प्रमान दङब्ला सঠিक हिसाबै प्रमान होथों हायाब्ला बियो सिरि थानांगौ मानो होनब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ थांनाय थैनायनिफ्राय रैखा खालामनायनि मोनसे जोङो फसंथान आरो दिनैसिमबो मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जेब्लासिम बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो हाया बर' हारिखौ राजखान्थि हिसाबै मोन्थायखौ सुफुंनो हाया बै समसिम दुलाराय बर' माहारिखौ बोखांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनायखौ दोनथ'नाय नङा जों बिथाङाबो सासे बर' फिसा हिसाबै हाग्रामायाबो बर' फिसा हिसाबै जेनेबा बिथांनि जा बुंनाय राव दा पलिटिकेल बेन्दोंआव थानाय हिसाबै बिथांनि जा बुंनाय राव बे बुंनाय रावखौ नोंथाङा पलिटिकेल राव होनना बुंगोन ना जातिनि बेरेखा राव होननानै बुंगोन बिथांखौ पलिटिकेलनि राव हिसाबैबाबो बियो कमप्लिटलि हारिखौ गाहायाव खोमसियाव आरो जोंनि माहारिखौ माने हाखर फारसे लांनाय मोनसे राव होननानै जों गनायो मानो होनब्ला बे रोखोमनि बुंनायजों जोंनि बर' हारिनि जेबो मुलाम्फा जायाखै बर' हारिखौ गायसननायनि जेबो मुलाम्फा जायाखै बेयाव गाव हारसिङै गाव रां खामायनो थाखाय बिथाङा बे रावखौ बुंदों बिथाङाबोथ' बर' फिसा हिसाबै एबसुआबो बिथांखौ बरायगोन बर' फिसा हिसाबै नङा होमबा बर' हिसाबै बिथांखौ जों बर' फिसा हिसाबै बरायो खिन्थु बर' माहारिनि जि बर' माहारिखौ दानाय बर' समाजखौ दानाय बिथांनि खामानि मावोब्लासो जों बरायगोन नाथाय आथिखाल बे समाव मोनफ्रोमबो बिथिङाव बियो मोनफ्रोमबो रावफोरखौ पलिटिकालाइज खालामनानै बर' हारिखौ खोमसि फारसे दोनथ'नायाव जों माब्लाबाबो बरायनो हानाय नङागोन बयखौबो स्ल'गानाव बाहागो लाखिनो थाखाय खावलायना दोनखाबाय जोंनि जि रड मेप बे रड मेपआ टंलानिफ्राय पानेरिनिफ्राय डिमाकुसिनिफ्राय खाग्राबारियाव लान्स खालामगोन पानि खिलिनाय जायगायाव खाग्राबारिनिफ्राय भेरगावनिफ्राय खैराबारिनिफ्राय कलायगावनिफ्राय मोदैगुरिनि भकतपारानिफ्राय कबिरालिनिफ्राय हरसिंगायाव जोंनि जि बाइक रेलि बेयो क्लजिं जागोन आरो बेयाव जोङो मोनसे गेदारिं लादों दा बेखायनो जायफोरा दिनै बाइक सालायनो फैदों बयबो जाहाथे जोबनाय जायगासिम थाङो आरो जोंनि जे जानो गोनां गेदारिं बे गेदारिंआवबो बाहागो लायो बेखिनिखौ खावलायनानै दोनबाय दायो स्ल'गान होनो नागिरदों बयबो जाहाथे बाहागो लाफायो जय बर' हारियानो जय बर' हारियानो जय बड'लेण्ड जय बड'लेण्ड डिवाइड आसाम जोंनो नांगौ बड'लेण्ड बड'लेण्डआबो जों जिराया we want Bodoland no Bodoland no arrest we want justice no justice no arrest no solution no arrest जान देंगे रास लेंगे होनो हानाय मोनसे लामाया फैगोन आरो हा हुआ जोंनि आखाइनिफ्राय थांजोबोब्ला जोङो बेयाव जेरैबायदि आलो गोजोनै थांना थानो हागौमोन बे थांना थानो हानायनि लामाया थाहैनाय नङा ओंखायनो बेयावहाय फैनाय साफ्रोमबो सोमावसारगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जोंनि सोमावसारनाया गावजोंल' थायालासिनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ सोमावसारनायजों लोब्बा लाखिनानै खामानि मावफानो थाखाय जों खावलायनो नांगोन आरो बे सोमावसारनाया रायजो राजाजों लोगोसे इन्टेलेक्चुयेल लेभेलनि सोमावसारनायसिम बियो फैनो नांगोन जेरावखि थाया मानो जाय जेराव थाया मानो बे थानाय मोनसे बे थासारियावनो जों थांनो नांगोन दिनैनि समाव जे 6टा जनगोष्ठीखौ एसटि खालामनो नागिरनाय बेवहाय माखासे षड़यन्त्र हाबनानै दङ पानेरिनिफ्राय डिमाकुसि ओनसोलसिम थांगोन डिमाकुसि ओनसोलनिफ्राय खाग्राबारि ओनसोलसिम थांगोन खाग्राबारि ओनसोलनिफ्राय लान्स खालामनाय जागोन बेनि उनाव भेरगाव आरो लाइनआ सिंगेल लाइन जागोन
रावबो जाहाथे डाबल लाइन खालामा सिंगल लाइन खारगोन जोंनि स्पिडनि लिमिटआ 20निफ्राय 30नि गेजेराव थागोन बेखौ